खुलुमबाय आंनि साबस्क्राइबार नोंथांमोन लोगोसे आंखौ मोजां मोनग्रा नोंथांमोन लोगोसे हारिमु सिबिग्रा रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन आं दिनै हरखाब दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालियाव फैदों बेहाय माने सानफ्रोमबो आरज मेथाइ जाबाय थायो दिनै मेथाइनि नङा दिनै दामनाय देनायनिसो थेवब्लाबो आङो बे जोंनि बे बाथौ थानसालिनि गाहाय माने दिउरिखौथ' असमियावबो बुङो जेनेबा दौरि बिथाङा दङ बिथाङा सेरजा दामनानै नोंथांमोननो खोनासंहोगोन बिनि आवगायनो नोंथाङा नोंथांनि सिनायथिखौ बुंहरलाय आंनि मुङा बशिष्ठ बसुमतारी औ आरो बे फंबाय जे दंफायो खामाव जा इउटिउबारबो एसे गोसानो खुलुमबाय आंनि मुङा मुंस्रि जिबन नार्जारी बिदिब्ला जों गिबियावनो दोंसे मा दामो नोंथांमोना खैदासि दामो ना आरज मेथाइ दामो खोनासंग्रोनोसै दे
आच्चा फंबाय दा इखो लानाय आं माबा मोनसे खोथा सोंनि खाथियावला नोङो बेहाय दिउरि जानाया खै बोसोरसो जाखो एसे दावगानाय मोनसे एसे दावगानाय मोनसे ओरै आलायनानै ओरैहाय दे खै बोसोरसो जाखो बेहाय आं बेयाव दौरि जानानै 2 बोसोर जाफैबाय 2 बोसोरा आं नोंनि गुबै न'आ आंनि गुबै न'आ उदालगुरि डिस्ट्रिक्ट खैराबारि सिनाख'ना बेयाव गोग्लैयो खैराबारि बेहायनो थायो आरोखि आं दायो बेयाव थानसालियाव थायो ओमफ्राय कमिटिया जानाय थानाय बेबस्था कमिटिनिफ्राय माने माबा हिसाबै कमिटिनिफ्राय बिदि गैया जों गावनो जायो थायो आरो एसे एनै जेनेबा माने कमिटिया मालाबा खालामो थेवबो बांसिनै जों गावनो जायो आरो बांसिनै माने बे बाथौनि मुङाव माने दान आरोखि नोंनि माने धोरोमखौ माबोरै लाखिनांगौ बेखिनिया जेब्ला नोंनि खर'आव हाबबाय अब्लाथाय गावनो आरजिनो माबा जाबाय जादों एसे दा फंबाया बेखौ हरथ'लै फंबायाबो एखेनो थाफैयोना औ आं बारा गोबाव जायाखै जानायाथ' बे 6 मास निजा फंबाय हा सेहेरा हिसाबै ना निजा नङा आच्चा सारजों लोगोसे थायो औ माने नोंसोर सानैजों ज'हाय बे सामलायबाय थायो आरोखि बे बाथौखौ बेयावथ' गोबां मेरला लिडारफोर फैलाबायो बाथौनिबो फैयो इउबिपिअनि फैयो बिपिएफनि फैयो इउपिपिएलनि फैयो नोंसोरखौथ' दिउरि होनना मिथिगौ नङा होमब्ला बिथांमोना माबाफोर अनसुंथाइ होलांबायो नामा नोंसोरनो एसे एनै अननानै दाथ' जों बेबायदि अनसुंथाइ हिसाबै जों दौरि हिसाबै अनसुंथाइ फटनगरिखौ बिदि अनसुंथाइ होलाङो नामा जों दौरिफोरनोथ' बिदि अनसुंथाइ रावनिफ्रायबो जों मोनथ'वाखै आरो जों लुबैथ'वाखैबो होनना बुंनांगोन लुबैथ'वाखै गौथुमारि हिसाबै जा खामानि मावनो नागिरदों माबायदि गौथुमा मावगोन बे गौथुमारि जे बिबानगिरि मोनना बुंगोन नाथाय जों दौरि हिसाबै जोंखौ गौथुमा जाबायदि दैदेननांगौ बेबायदि दैदेनदों बेबायदि दङ आरो जों अनसुंथाइ बायदि रावनिफ्रायबो जों मोनथ'वाखै आरो मोननोबो हास्थायाखै आरो नङा आं बुंनाया जाहैबाय बे बाथौ गौथुमा बे कमिटिया होनाय होयिखौ आं बुङाखै लिडारफोरनि आखायावथ' फैसा थायोना बिथांमोना नुबाय थायो नोंथांमोननि खामानिखौ बिथांमोना गोसोब्लाथाय एसे एनै नैलै 500 थाखा लाखि लंपेन्ट गस्ला बायना ला ओरै होलांनो हायो बिथांमोना बेयाव खुनु बाजानो गोनां गैया बिदि मोनाखै बेखौ बुंदों आं माने आं बे जोंनि इउबिपिअनि लिडार बिपिएफनि लिडार इउपिपिएलनि लिडार जायनो फैयाथों मानो बेहाय जायनो फैयाथों माने दिउरिफोरा थोजासे थाखा फैसा हाया बिसोरा आरजिनोबो हाया बिसोरो सानफ्रोमबो बाथौ लगायनायावनो बाथौ साथि लगायनायावनो दिन थाङो ओंखायनो फैब्लाथाय माने खुलुमफैब्लानो आंनिबा खुलुमफैब्लानो एसे एनै माने 500 1000 ओरैहाय अननानै होलांनांगौ आरोखि आं नोंथांमोनखौ बे थानसालिनिफ्राय खावलायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला फंबाय जोङो दान्दिसे ब्रेक खालामनानै आरो दोंसे खोनासंबावगोन दै जागोन थेंक इउ